खोनादे नों निजिनि सा निजिनि नोंगै आंनि मुंगै आरो लुखुनि थानाय पिन्नानि आबो बेलाय दंथ' ककब्ले नों गोथां दंहायसै आंनि ककनो पिन्नाब्ला हा गोथां दा दंनो नों दा बुं सालथांग्रिदोनो नना खुलुमका नायटंनाय खाफांनि जत दाखुक दै बुकुक संनो आंनि मुं मृणाल देबरमा आं तिनि नरनि बोसांगो फाइमेनि मेन कारण के हायसि सिनितिपारा हास्तेनि हक बरक टके खायतिनिबो कतर के सिनि मुं मानजाक सिनि बनंग बनां बिनु देबरमा बो केन्सार बेमार मानजागै ताबुक बिनि लांबा बेलाय जों जाला तलाय टंगो मनि बागै जों हादि जतन पाल बाक्साके बिनि ट्रिटमेन्टनि बागै बनो जों जत मानसिक जबालायानो स्क्रिनो बिनि एकाउन्ट डिटेल गुरजाक दङ नर जतन बनो हेल्प खायदि ताई अ भिडिअ जारा नाय टंनाय रक बा नुगै टंहांके अ भिडिअ नरक गोबां के शेयर खायदि ताई जों बनो दाति हामि बासजों नेसन बिनि बागै सुरेलायानो के आं आसनो सानामो जङ नरक जत मानसिक बिनि बागै किसा जुबाजु खालायजाबायदि ओंके आं तिब्रा हास्तेनि जत आर्टिस्ट रंनोबो आं बयनोबो चंगो नरकबो बिनि बागै किसा जबाजु खालायजाबायदि गां आसं सानामो चंगो जतन हानहाय खुलुमका।